Hello friends, Bodo Job Info official YouTube channel दिनै जों सावरायगोन Assam TET, BTC TET आरो BTC Forest नि साख्रिनि रिजाल्ट एबा एग्जाम डेटनि सायाव दा बेखायनो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नायजोब आरो लोगोसे हानायसेबां लाइक खालामनो दाबाव कमेन्ट्सबो खालामनो जाबाय आरो जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना ला सरकारि साख्रिनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना नैबे बड' जब इनफो YouTube चेनेलाव मोनबाय थानो हायो दा एक्चुअली फिजिकल टेस्टआ सोलिगासिनो दङ जोबथारसिगोन आरो माब्ला रिजाल्ट मोनगोन बेनि सायाव जों एनालाइज खालामगोन आरो BTC TET सबसे फार्स्ट प्रायोरिटी होनोब्ला BTC TET नि सायावबो जों सावरायगोन जिखुनु जाया नोंथांमोना भिडिअखौ नायजोब हानायसेबां TET कैंडिडेट्स BTC आरो लोगोसे फरेस्टनि आरो लोगोसे आसामनि दा गोबाव खालामा जों थांनाय पर्टेलाव तो दायो जों फैबाय CSB आव आरो फैनाय लोगो लोगो एडमिट कार्डखौ नोंथांमोना बयबो डाउनलड खालामनानै एबा प्रिन्ट खालामना दोन जाहाथे जेब्ला नांगौ जायो अब्ला बिलाबायोबा नोंथांमोना होनो हागोन बै समाव मानोना कुनु हमनो हाया मा बिया बेखायनो दोनबानो जाबाय दा खोथाया जाहैबाय फिजिकल टेस्टआ जोंहा जादोंमोन 6 जुलाइनिफ्राय 24 जुलाइसिम जादोंमोन अके माने सोलिगासिनो दङ आरो दा मोनसे मोजां खबरा बेनो जे माने CSB चेयारमेना बुंनाय बादिब्ला नोंथांमोना एक्चुअली नुखाबाय आंनि भिडिअआव जे थाबनो मोनगोन रिजाल्टआ नाथाय ओरैबायदि जाबाय जायनाखि ग्रेड 1 आव एप्लाइ खालामदों बेनिफ्राय दाखालि थाङासै इन्टारभिउ होआसै ग्रेड 1 आ 11 जुलाइआव जोबदों नालाय बिनि इन्टारभिउआ बा फिजिकल टेस्टआ आरो देन बेनिफ्राय बियो नैबे गार्डआवबो एप्लाइ खालामदों स' गार्डआव बियो खारबाय नाथाय ग्रेड 1 आव बेखौहाय एक्सेप्ट खालामाखै माने बेकडेट खारनो हायाखै आरो बा थाबायनो हायाखै बेखायनो आं बुंदोंमोन जेब्ला ग्रेड 1 आरो गार्ड एप्लाइ खालामदों अब्ला नोङो खनसेयावनो थां बेनिफ्राय गांनै एडमिट होनानै फिजिकल टेस्टखौहाय होबानो जाबाय होननानै दा बिसोरो लस जाबाय आरो दा खोथाया जाहैबाय दानिया फिजिकल टेस्टआ लास्ट डेट 24 जुलाइ देन बारा गोबाव गैला जास्ट सानब्रैल'सै दिनैहाय 20 जाखाबाय अब्ला नोंथांमोना सानब्रैल'सै बिनिफ्राय CSB चेयारमेना बुंनाय बादिब्ला फिजिकल टेस्ट जोबनायनि 7 डेजनि गेजेराव अके 7 डेजनि गेजेराव फिजिकल टेस्टनि रिजाल्टखौ होगोन होनना बुंदों एक्चुअली फिजिकल टेस्टनि रिजाल्ट होनोबा जायफ्रा क्वालिफाइड जाबाय बिथांमोना बयबो एग्जामखौ होनो मोनगोन आरो क्वालिफाइड जानायफोरा मोनथिखाना दङ कि माने फिजिकला पास आरो मात्र एग्जाम थाखाय नोंथांमोना मा बे एग्जाम थाखाय रेडि जानांगौ आरो बे एग्जामा माब्ला जागोन जों बेखौबो एनालाइज खालामगोन मानोना नोंथांमोना मिथिगौ जे CSB चेयारमेना थाब बुंनाय बादिब्ला एग्जामखौ थाब लागोन आरो हानायसेबां बिथांमोना साख्रिखौ होनो नाजागोन मानोना पस्टआ खम अनलि 157 नालाय बेखायनो बिनि प्रसेसा थाब जानांगौ आरो जेब्ला थाब जायो अब्लासो माने मोजां जायो देन बेनिफ्राय बे जोबनाय लोगो लोगो गुबुन गुबुन जबनि सायाव ग्रेड 3 ग्रेड 4 जों सावरायगोन लासै लासै गासैबो जों सावरायलांबाय थागोन दा जोङो फरेस्टआव दङ दा ओरैबायदि लांगोन 1:3 खौल' लांगोन बेखायनो काटअफआ एकदम गोजौ थांगोन बुंनाय बादिब्ला CSB चेयारमेना बुंनाय बादिब्ला मोनसे पस्टआव 3खौल' बाइबा टेस्ट होनो लेंहरगोन आरो अके अब्ला पस्टखौ नायदो पस्टआ मात्र जोंहा 47 दङ अब्ला 3ल' लेंहरबा बेसेबां जागोन मात्र जों 141 अनलि बेखिनिखौल' बाइबा टेस्ट होनो लेंहरगोन अब्ला काटअफआ नोंथांमोना 90+ लानांगोन बोथ साइड हौवाफोर हिन्जावफोर अके होमबासो सेफ जनाव दङ देन बेनिफ्राय 110 दङ अनलि बेवहाय फरेस्ट गार्डआव अब्ला 330खौल' लिंहरगोन बाइबा टेस्ट होनो बेयावबो 90+ काटअफ नोंथांमोना नाजानांगोन दानिया 90+ मोनोबा मा फरायनांगोन थांनाय बारनि पेपारखौ जाहाथे एसे नायफिनो आरो कारेन्टखौ जिनिखि कारेन्ट स्टेटासफोरखौ जाहाथे नायो मा जादों मा जायाखै आसामावहाय बा BTC आव बा नेसनेलाव बेखौबो जाहाथे नायो एन्ड बेनिफ्राय मेथ्स इंलिश साइन्स जिकेखौ जाहाथे नोंथांमोना आरो BTC नलेजआथ' A to Z नोंथांमोना थाथारनांगोन थ' बेखौ जों ओरैनो जास्ट रेन्डमलि सावरायबाय दानिया एग्जामा माब्ला जाथावगौ बे एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम दङ बेवहाय कुनु नेगेटिभ मार्किं गैया गोसोबादि एग्जामखौ नोंथांमोना लिरनो हागोन आरो 20 मार्क्सनि बेवहाय बाइबा मार्क्स दङ एग्जाम पास जाबासो नैबे बाइबा टेस्टखौ माने होनो मोनगोन आरो नों 1:3 आव गोग्लैबासो नोङो बाइबा टेस्टखौ होनो मोनगोन दा बे एग्जामा माब्ला जाथावगौ दा बे एग्जामा जोङो इनफरमेसन बा सर्सआव मोननाय बादिबा नैबे आगस्टआवनो जानाय चान्सआ दङ दा 15 आगस्टनि उनावहाय जिनिखि सानडे गोग्लैयो थ' बेवहाय एग्जामखौ बिसोरो लानो हागौ आरो दा कुइसन पेपारखौ सोर दानगोन बड'लेण्ड ना क'क्राझार इउनिभारसिटिया दानगोन बेनि सायाव जेबो सर्सआव आपडेट मोननाय जायाखै जेब्ला मोनो नोंथांमोना चेनेलाव मोननो हागोन स' बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे एग्जामखौ मोजां होयो आरो बाइबा टेस्ट जहायनानै नोंथांमोना जाहाथे साख्रि मोनो दा बेखिनि फरेस्टआ बावनो जोब्बाय दानिया जों थांसै बेनो जाबाय आसाम टेटनि सायाव
दा जों फैबाय आसाम स्पेशल टेट बर' मिडियाम थाखाय दाथ' एक्सुअलि OMR शीटनि जिनिखि नोंथांमोना नायबाय जानांगौ बा एन्सार किसबो होबाय दा बेसेबां मोनखो कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय दा बे एन्सार किस नायनाय बा OMR शीट पे खालामना नायनाया 25 जुलाइ लास्ट डेट दासिमबो दङ पे खालामनांगौ होमबासो नोंनि OMR शीट आरो एन्सार किसजों गोरोबनानै नोङो नायनो हागोन आरो दा क्वालिफाइड जानोबा जोंनि ST आ 55% खौ नांगौ आरो अके बोथ साइड LP आनो जा UP जा दानिया मोजां खबरा बेनो आसाम टेट जिनिखि जायफ्रा पास जाबाय थाबैनो भेकेन्सि ओंखारसिगोन दा नोंथांमोना डकुमेन्ट्स भेरिफिकेसन खालामग्रोजागोन जेब्ला क्वालिफाइड जायो रिजाल्टखौ होनानै बेनिफ्राय भेकेन्सि ओंखारगोन आरो बे नोंथांमोना आगस्ट आरो सेप्तेम्बरनि गेजेराव मोजां खबर फैगासिनो दं मानोना आसामावहाय एडुकेसन सेक्टराव गोबांथार हाजार पस्ट दङ नैबे 2 लाख साख्रिनि गेजेराव 70,000आनो एडुकेसनाव दङ होननानै बिथांमोना फोसावखादों जेब्ला अब्ला GT PGT LP UP गासैबो लारि पस्टआ नैबे अक्ट'बर सिगां साख्रि मोननाय चान्सआ दङ दा बेखिनि आसाम टेटनि थाखाय दानिया जों थांसै एक्सुअलि आसाम टेट होनोबा बे जुदि पास जायोबा नोंथांमोना बेनिफिट्स ओरैबायदि आसाम टेटआव नोङो एलिजिबल जागोन BTC टेटआवबो नोङो एलिजिबल जागोन आरो दानिया जों बेखौ बुजिबाय दानिया जों थांसै BTC टेटनि सायाव दा बेखायनो जों थांनांगोन एडुकेसन सेक्टर BTC आव दा बाव फैबाय जोङो दा बाव फैनाय लोगो दा वेबसाइटआथ' बे जाला एक्सुअलि नैबाव क्लिक खालामबा जाला आपग्रेड खालामदों ना मादों जेबो हमनायासै बेखौहाय जास्ट माने बेबायदि टाइपनि फैयो आरो दा BTC टेट होनाय लोगो बे दानाथ' सामार भेकेसन बा गरम बन्द होनांसिगोन दाथ' क्लास गैया LP स्कुलाव प्रब्लेम गैथ'वा नाथाय जेब्ला क्लास स्टार्ट जागोन ना अब्ला फोरोंगिरिफोरा गोबां खस्थ' मोनसिगोनलाय मानोना नांगौसेबां फोरोंगिरि गैया जोंनि BTCनि LP स्कुलाव दा गोबांथार प्रब्लेम्स जादों होननानै गोबांथार सावरायलायगासिनो दङ दा बे 984 पस्टआ रिजाल्टखौहाय माब्ला मोनगोन थ' बेखौ EM बिथाङा बुंनाय बादिब्ला आगस्टनि खोथाखौ बुंदोंमोन नालाय दा आगस्ट फैथारसिगोन बे आगस्टआव बिथांमोना साख्रिखौ होनांगोन जुदि साख्रि होआबा बेबायदि जुदि दोनबाय थायोब्ला गोबां जोंनि बर' मिडियाम थाखाय गोबां प्रब्लेम जायो जायसो गामि ओनसोलाव थादों बा LP स्कुलाव फरायदों बा बिथांमोना फोरोंदों बिथांमोनासो मोनथिगौ दा बेखायनो सरकाराबो गोसो होनांगोन मानोना बेबायदि जुदि दोनबाय थायोबा पेन्डिं दोनबाय थायोबा गोबां जोंनि थाखाय खहा दा बेखौ सरकारा बुजिनांगोन आरो थाबैनो साख्रिखौ जाहाथे होयो दा एक्सुअलि बिनि सायाव जेबो आपडेट गैथ'वा अब्लाबो बिथांमोना बुंखादों जे माने जुलाइ दानाव कमप्लिटलि माने एक्सुअलि बन्द बादियानो जाबाय नालाय सामार भेकेसनबो दा बेखायनो आगस्ट जानाय लोगो खामानि मावगोन होनना बुंदों अब्ला बिथांनि स्टेटमेन्ट बादिब्ला आगस्टआवहाय रिजाल्टआ मोननाय चान्सआ दङ खिन्थु डेट फिक्स नङा दा जेनिखि टेट केन्डिडेट्स बिथांमोनाबो जाहाथे प्रेसारखौ होयो मानोना रिकुवेस्ट खालामनांगोन जे जाहाथे माने रिजाल्टखौ थाबैनो होयो मोननाय मोनि उननि खोथा नाथाय रिजाल्टखौ बेबायदि दोनबाय थानाया गोबां प्रब्लेम जानो हागौ दा बेखायनो जाहाथे दोनो आरो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय जाहाथे नोंथांमोननि रिजाल्टआ फैयो आरो नोंथांमोना सरकारखौहाय रिकुवेस्ट खालामबाय था जाहाथे बिथांमोनाबो खोनाहैनानै जाहाथे साख्रिखौ थाबैनो होनो हायो आरो दा बेखिनि नेक्स्टआव लोगो मोनगोन नेक्स्टआव गोदान आपडेट लाबोगोन BTC साख्रिनि सायाव आरो गोदान लेटेस्ट आपडेट फैयोबा नोंथांमोननो इनफर्म खालामगोन